गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गोख्रों आरो साहसि IPS अफिसार आनन्द मिश्राया फिन आसामाव। IPS आनन्द मिश्राखौ लखिमपुरनि गोदानै SP महरै थिसनबाय। बिथांखौ गोदानै लखिमपुरनि SP महरै थिसननायाव रायजो नाङै गोजोननायजों लोगोसे बिथांखौ बरायदों। UPPL आव बिबान लानानै UPPL दोलोनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय सानै बिबानगिरिखौ UPPL आ होखारदों। मुसलपुर ब्लक UPPL नि खौरांगिरि मेल गौतम बसुमतारी WPT ST सोद्रोमा आरो आम्बारि प्राइमारनि बारग' आफादगिरि फरेस्ट ब्रह्मखौ मुसलपुर ब्लक UPPL दोलोनि हेंथायै खामानि मावनायनि थाखाय दोलोनिफ्राय एरख'बाय होनना UPPL दोलोआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। अरां माहारियारि हाग्रामायाव मासे गान्दानि गोथै देहा मोन्दों। मोनसे दुखुनांथाव खौरां। आसामनि मुंदांखा अरां माहारियारि हाग्रामायाव मैया 20 मे खालि मासे गान्दानि जिउ गैयै देहा बोखांनो हादों होननानै खौरां मोन्दों। हाग्रा बिफाननि मोनसे नायबिजिरनायनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गान्दाया बैसो जानायनि थाखाय जिउ खहा जादों होननानै मिथि मोन्दों। चिरांनि सापागुरियाव इउनाइटेड फार्म अफ एक्सन दिब्यनि खौरांगिरि मेल इउनाइटेड फार्म अफ एक्सन दिब्यआ माखासे गोख्रों थांखि लाबाय। मोनफ्रोमबो जिल्लायाव NDB फोरनि मुंख्लं खाम्फा लुनो थांखि लाबाय, जायखौ सरकारा लुनो होनना लुयैनि थाखाय NDB मुंख्लं नगरफोरनो अनसुंथाइ होनाय, बारग' NDB फोरनि रिहेबिलिटेसन एक्स ग्रासियाफोरखौ थाबैनो होनो खावलायदों, नङाब्ला सोमावसारनो गोनां जागोन। एक्स NDB आफादनि सोद्रोमाफ्रा राजखान्थि हान्जाफोरजों लोब्बा लानायखौ गोजानाव थानांगौ होनना बुंदों। थांनाय 15 अक्ट'नि हराव SI जुनमनि राफानि सोमोनांथाव थैनायखौ लाना गोबां सोंखारनाय सोमजिनाय समावनो टंला दख'रा राफा फरायसा आफादा मैया मोनाबिलि समाव जुनमनि राफानि जौमानि गोजोननि थाखाय मोनसे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बानजायो। टंला सोहोरनि सारिलायाव टंला दख'रा राफा फरायसा आफादनि आफादगिरि अमरजित राफाया दैदेननाय आलारि बाथि फोजोंनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव दुलाराय बिटिआर राफा गण मन्चनि आफादगिरि जयन्त राफाया आलारि बाथि सजनाय हाबाफारियाव दुलाराय कच राजबंसि फरायसा आफादनि गायनाथारि हेमन्त बरा, टंला जुब छात्र परिषदनि आफादगिरि, आसाम जातीयतावादी जुब छात्र परिषदनि दैदेनगिरि, बेंगली जुब छात्र परिषदनि आफादगिरि सयमल सरकार, राफा महिला परिषदनि दैदेनगिरि आरो गोबां राफा फरायसा आरो राफा आइजो परिषदनि दैदेनगिरिफ्रा ज'ज'यै बाहागो लाना रैखाथि बिफाननि SI जुनमनि राफानि जौमाया आलो गोजोन जायगा मोननांगौनि थाखाय जुनै आलारि बाथि फोजोंना मान बावहरो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। फरायसाफोरखौ गोसो थुलुंगाखां होनाय आरो जिउ राहा दानाय हाबाफारि बानजायदों आमटेका दैमालु दालाइ एबसुआ। चिरां जिल्ला एबसुनि बेन्दोङाव आरो निस्मा दख'रा एबसुनि बेन्दोङाव गोग्लैनाय दैमालु एबा आमटेका दालाइ एबसुआ आमटेका गोजौ फरायसालियाव ओनसोलनि गोजोन बाजार UN, आमटेका UN आरो बे फरायसालिनो 9 आरो 10 फरायसाफोरखौ लानानै बिसोरनि इयुन आरो जिउ दानायखौ लाना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंग्रा सल'मन इस्लारिखौ हांख्रायहरना फरायसाफोरखौ थुलुंगा होयो आरो सावरायलायो। आसाम पुलिसनि SI जुनमनि राफाखौ सिरि बुथार खोमानायनि गोख्रों अजद होदों दिपांकर राफाया। SI जुनमनि राफानि थार बिजिरनाय नागिरनानै तामुलपुराव गोलाव हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। लेडिज दाबां पुलिस मुङै मिथिसारजानाय SI जुनमनि राफाखौ पुलिसनि माखासे बिबानगिरिफ्रानो बुथार खोमानानै एक्सिडेन्ट महर होदों। SI जुनमनि राफाया गारिनि एक्सिडेन्ट थैयाखै, बेखौ माखासे पुलिसफ्रानो बुथार खोमादों। बे बाथ्राखौ गोख्रों अजद होदों दुलाराय राफा फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दिपांकर राफाया। बर' बिजोङाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। देग्लायनिफ्राय बर' बिजोङाव आर्टस एबा आरिमु आयदाखौ 10 थाखोआव फरायनो मोनसिगोन। बर' थुनलाइ आफादा गोब्राब नाजानायाव 19 मे 2023आव आसाम जौसिन गेजेरारि गौथुमनि मानिनां मासिगिरि आरो डेपुटि सेक्रेटारि अनुपर्ना चौधुरी बिथांमोननि आखायाव 10 थाखोनि बर' राव सोलिनाय बिजाबफोरखौ गथायनाय जाबाय। साननैसोनि गेजेरावनो गौथुमनिफ्राय फोसावलाय होनाय जासिगोन होननानै खौरां मोननाय जादों। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेफोरनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां
प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। अल आसाम डिसेबल क्रिकेट टुर्नामेन्ट 2023 मायथाइनि जे जानो गोनां MST PWD नि बानजायनायाव 22 मे साननैनि हाबाफारि लानानै चिरां जिल्ला सालजरा आरो IOCL टाउनशिप गेलेग्रा फोथाराव गेलेनाय बादायलायनाया सोलिगासिनो दङ। बे हाबाफारियावनो सालजरा गेवलां गेलेग्रा फोथाराव BTC नि MCLA पानिराम ब्रह्म बिथां आरो अल BTR कन्ट्राक्टर एसोसिएशननि आफादगिरि बिक्रम दैमारि बिथांमोना बे नोरजियाफोरनि गेलेनाय बादायलायनायाव नुजानानै खेलाखौ बेखेवनानै होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जन्मुनि राफाया ट्राइबेल अफिसार जानायखाय नासयदों नामा होनना सोंलु खालामदों एबसुआ। SI जन्मुनि राफाखौ कुल माइन आरो प्रि प्लान खालामनानै बुथारनाय जादों। CBI नायबिजिरनाय होनांगौ दाबि खालामदों एबसुआ। जन्मुनि राफाया ट्राइबेल हारिनि अफिसार जानायखायनो बेबायदि अलखदाव गोग्लैना कुल माइनजों बुथारनाय जादों नामा होनना सोंथि बेरखाङो बुंदों एबसुआ। दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव जन्मुनि राफा थैनायखौ लाना गोबां गोनां खोथा बुंसारो। SI जन्मुनि राफानि थार नायबिजिरनायखौ CBI नो होनो एबसुआ दाबि खालामदों।